যতন খুলুমুং ইয়াফারকা তিনি 9 তারিখ জুন 2024 আর উত্তর মহারানীপুর সুবুরাম চৌধুরীপাড়া ও জায়গা গোমতী খাচুকটু পার্ট 2 আপনার শুটিং খাইনা হিন ফাইমানি जों सालनै रमै खायका मिया बख्लायका मिया 8 तारिख जुन 2024 ओंखाय तिनि शुटिं अरन कारखाजों मो शुटिं जों दायति न कारना बागै चाइतो फैदङ चिनि आर्टिस्ट दङ जतन फाइजागि क चिनि प्रड्यूसर दङ कनै दङ र बिनि मुं हंखाय दारुन ब हंखाय सन्जय ओंखाय चिनर गुन्दांनाय बतङ इक बिनि मुं ब सन्जय द कनै न सन्जय ओंखाय अर हिरोइन दङ हिरोइन ओंखाय लक्ष्मी देप्रमा बिनि मुं ब लक्ष्मी न ब हंखाय साइडुल खायो हिरोइन न साइडुल ओंखाय जों दायति न म फिल्म न कारना बागै चाइतो फैदङ चिनि तेबो शुटिं दङ दुमुर थानाय जों गोमती तिसाफ्रो दुमुर थां शुटिं खालायका ओंखाय दाबो ब म शुटिं न फिनिशिं खायना बागै दुमुर ताइसा जों माथांखौ हिरो हिरोइन चेन्ज जोंखा म दुबारा जनमनि सिनेमा वाइनै जनम ना हानाय हिरोइन आबन बागै हिरो हिरोइन जों चेन्ज खालायका अदाका ओंखाय जतन हायनो हाय ताइसा खुलुमुं याफारै आनि गकरन पाइखा आं लबा नरगानो सिनुआनो मुं खाय बिमल देप्रमा आं अ फिल्म सुयो तै डाइरेक्शन बा आं नरिगो जतन खुलुमुं याफारका आनि गकरन मुथाका रेडी सिनेमा फिल्म तेबा हाकसालो जों स्नामजाकनाय शिलंआव थानान बागै ब टारगेट खालाय दङ ताबो ककला मुङै दङ शिलंआव जों रोजाब मुं किसाजाकनाय तै शर्ट ब किसा दाहारजाकनाय ओंखाय आसे कक सायनानै कक सामा पाइखा जतन खुलुमुं याफारका